खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिसिआव ड्राइ डे फोसावदों विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै 48 घन्टा ड्राइ डे फोसावदों फैगौ 7 एप्रिल मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय लानानै 9 एप्रिल मोनाबिलि 5 रिंगासिम ड्राइ डेआ थागोन अदेबानि गासैबो जौ गलाया बन्द थागोन आरो काउन्टिं सम अदेबानि बिसायख'थिनि फिथाइ साननाय सम 4 मे खालिबो ड्राइ डे थागोन बे ड्राइ डे फोसावनाय सानखालि गासैबो जौ गलाया बन्द थानो नांगोन जौ फाननो मोननाय नङा जौ साप्लाइ खालामनो मोननाय नङा जौ राननानै होनो मोननाय नङा बबेबा बारफोरावबो जौ होनो मोननाय नङा गासैबो जौ गलायानो बन्द थानो गोनां जागोन भेरगावनि उनाव उदालगुरियाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव बाहागो लादों BPFनि लाइमोननि गोख्रों दैदेनगिरि बिक्रम दैमारिया उदालगुरि विधानसभा बियाबाव रिहन दैमारि आरो दिपेन बर'नि गेजेराव जुजिनाया जागोन आरो बिथांमोनहा रिहन दैमारिनि जानानै बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लादों फोसावदिं मेलाव बाहागो लानानै थोंजोङै दिपेन बर'नि सायाव गाग्लोबो बिथांमोनहा बुंथियो दि दिपेन बर'आ प्रमद बर'निख्रुइबो बांसिन राजखान्थियाव हाबब्रेनाय सुबुं आरो खेंसालियायै BJPनिबो जेराव BJPनो भट बिनानै होग्राया दिपेन बर'आनो राजखान्थिनि मानसिया भट बिनानै होनो हायो नाथाय दिपेन बर'आ फरायसा आफादाव थानाय समावनो BJPनो भट बिनानै होदोंमोन दिपेन बर'आ होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया बेनि अनगायैबो उदालगुरियाव देरहानाय आरो जेननायनि सायावबो बिथाङा बुंथियो दि दिपेन बर'आ प्रमद बर'जों थाफानाय समावनो जेनखानायखा सोरखाराव गैयै समावनो BPFआ थांनाय बिसायख'थियाव देरहादोंमोन दा दिपेन बर'आ गावनि जेननायखौ गावनि मेगनजोंनो नुगोन होननानैबो बुंथियो फरायसा आफादाव थानाय समाव रायजो राजाफोरखौ माबायदि थगायदोंमोन बेनि फिथाइखौ मोनगोन होननानै बुंथियो फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफ्रा गावसोरखौ जोबोद गोरों सानो गोबां खोथा बुङो आरो थगायसुला बेनि फिथाइखौ मोनबाय थांनाय BTC बिसायख'थियाव BPFआ मोननै 18आव देरहादों आरो UPPLआ खौथि रां बाहायदोंमोनब्लाबो सास्निल' देरहादों UPPLनि सिनस्रि सिफायनानै सास्निल' देरहाहोदोंमोन दा सास्निनि मादाव साब्रैखौबो बायहोनानै साथामसोल' UPPLआव दोनगोन होननानैबो बुंथियो बिक्रम दैमारिया आरो बेफोर प्रमद बर' आरो दिपेन बर'नि थगायनायनि फिथाइ होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया लरेन्स इस्लारिनि सायावबो बिथाङा बुंथियो दि लरेन्स इस्लारिया मानसि हिसाबै गाज्रि नङा नाथाय लरेन्स इस्लारिनि गुरुआ जेबो खामानियाव उदाया प्रमद बर'नि बिथायाव थानानै राजखान्थि खालामना जेबो खामानि मावनो हाया MLA MCLA मन्त्रि गासैबो जोबजोब्बाय होननानै बुंथियो बिक्रम दैमारिया दाबो बिथांनि बिजाथिफोरा देरहाहांनि खाथियावबो थांनाय नङा होननानैबो बुंथिबावो बिक्रम दैमारिया फारसेथिं BPF दोलोनिफ्राय गोख्रों फोसावदिं मेल रिहन दैमारिखौ देरहाहोनो थाखाय गुबुन फारसेथिं दिपेन बर'आबो रायजो राजानिसिम अननाय बिदों रायजो राजाया एसे आंखौ नायहर BLT NDBखौ खाबु होनाय बायदि आरो एबसुनि सिगांनि बिबानगिरिफोरनो सोमावसारनायनि थाखाय खाबु होनाय बायदि खेबसे आंनोबो खाबु हो बे खोथाखौ बुंथियो दिपेन बर' बिथाङा जेननाय देरहानाया उननि खोथा नाथाय देरहानो बयबो सिमां नुयो नङासै बे सिमांखौ मोगथां महर होनो थाखायनो नारा नाथार नाजानायखौ नुनो मोनदों दिपेन बर' बिथांखौबो जेनजेटफोरा आंखौ मदद होनो ओंखारबोदों होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ नेपाल आरो बांलादेश हादराव जेनजेटनि मुं लानानै जेरैबायदि लाइमोनफोरा सोरखारखौ सोलायदों जेराव गोबां हिंसारि जाथायबो जादों नाथाय उदालगुरियाव गोजोन आरो खौसेथियै दिपेन बर'नो भट होनो जेनजेटआ ओंखारदों होननानै फोरमायथियो दिपेन बर'आ लोगोसे गाव देरहासार जानो हायोबा गाव मा मानि सायाव खामानि मावगोन बेनि सायावबो फोरमायथियो दिपेन बर'आ बिथाङा फोरमायथियो दि साख्रि होनाय APS UPS IAS IPS नि कचिं आरो स्कलारशिप होनो थाखाय राहा खालामगोन फालांगि मावनो गोसो गोनांफोरनो बेंकिंनि ट्रेनिं होनानै मदद होगोन होननानै फोरमायथियो 25 बोसोर आं हारिनि थाखाय बावसोमबाय साख्रि एंगारबाय रायजो राजाया आंखौबो एसे आंखौ नायहर BLT आरो NDBनो चान्स होनाय बायदि आरो एबसुनि सिगांनि दैदेनगिरिफोरनो आन्दोलन खालामनायनि थाखाय खाबु बा चान्स होनाय बायदि खेबसे आंनोबो खाबुखौ हो होननानै खावलायो दिपेन बर'आ जरहाटआव गेदेर बेफ्रुनायजों सानै सुबुंनि जिउ खहा आरो सानैया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों जरहाटनि राजा मैदाम निउ कल'नियाव भारा थाग्रा मोनसे खथायाव जानो मोनदों बे गिख्रंथाव जाथाया जिउ खोमानांनाय सानै सुबुंनि मुङा नूर महम्मद 40 बोसोर बैसोनि आरो महम्मद इकबाल 8 बोसोर बैसोनि ओजोंहाय जोखोम जानांनायफोरनि मुङा सेहेनाज बेगम 12 बोसोर बैसोनि आरो नूर जाहान बेगम बिथांमोनखौ उनाव जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव लांनाय जादों फाहामथायनि थाखाय नाथाय मा जाहोननि थाखाय बा माया बेफ्रुनाय बेखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै नायबिजिरनायनि हाबाया जागासिनो दङ तामुलपुर बियाबाव बिश्वजित दैमारिनि थाखाय
डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारिनि फोसावदिं मेल आरो बिजनी बियाबाव अरुप कुमार देनि थाखाय हाग्रामा महिलारि आरो हेमन्त बिश्व शर्मानि गोख्रों फोसावदिं मेल मैयानि सानाव बोथोर गाज्रि अखा बांखाखौ नेवसिनानैब्लाबो रोजा रोजा रायजो राजाया ओंखारबोदों बेजोंनो रोखा जायो जों देरहाखाबाय होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि बिथाङा आरो बिटिसिआव थानाय मोन 15नि मादाव मोन 15आवबो एनडिएआ देरहागोन होननानै दाबि खालामो बिसायख'थिनि उनाव आइजोफोरनो 10,000नि जायगायाव 25,000 रां होगोन होननानै रांनि लब दिन्थिनोबो नाजायो गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ 5 बोसोराव जौगानायनि खामानि जागोना जाया बेयो बे बिसायख'थिनि फिथाइनि सायावनो सोनारगोन होननानैबो बुंथियो ओजोंहाय बिपिएफ दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव गोबां मासि देरहाखांनायनि उनाव बिजेपिजों लोगो जानानै सरकार सालायनायखौ सहायनो हायाखै माइनरिटिफोरा थिग बेबायदिनो भिसिडिसिनि बारग' चेयारमेन आमजाद आलियाबो बिपिएफ दोलोआव जयेन जाफैबायमोन इउपिपिएल दोलोखौ एंगारनानै नाथाय बिजनीआव अरुप कुमार देखौ बिजाथि फसंनाय लोगो लोगोनो बिथाङा बिपिएफ दोलोखौ फिन एंगारनानै इउपिपिएल दोलोआव हाबफैफिनबाय बिथाङा बेखौनो फोरमायथिदों दि अरुप कुमार देआ माइनरिटिफोरनि हारा सिफायनायनि खोथा बुंदोंमोन फोसावदिं मेलाव बेनि अनगायैबो माखासे रायजो राजाफोरखौ फोसावदिं मेलाव बाहागो लानानै थांखिनानै बुंदोंमोन दि नोंसोरनि भट मोनाब्लाबो बा नोंसोर भट होआब्लाबो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि दोंसेबो खानाय सोमावनो हाया होननानै आरो नोंसोरबो बांलादेशी आंबो बांलादेशी होननानै बेबायदिनो गुबुन गुबुन फोसावदिं मेलाव गुबुन गुबुन खोथाफोर बुंबोदोंमोन अरुप कुमार देआ जायनि थाखाय बिजनीआव दा अरुप कुमार देखौ बिजाथि फसंनाय लोगो लोगोनो माइनरिटि धोरोमनि गोबां सुबुंफोरानो बिपिएफ दोलोखौ एंगारनायखौ नुनो मोननाय जादों गुबैयै बिपिएफ दोलोनि एमसिएलए कालिलुर रेहमानाबो बे समाव बिपिएफ दोलोनिफ्राय रिजाइनखौ होबाय नेपालनि बारग' प्राइम मिनिस्टार केपि शर्मा ओली आरो बिथांनि समनिनो बारग' हम मिनिस्टार रमेश लेखक बिथांमोनखौ नेपाल पुलिसआ एरेस्ट खालामबाय बलेन्द्र शाह बिथाङा गोदानै नेपालनि प्राइम मिनिस्टारनि समायखिरा लानायनि सानसेनि उनावनो बिथांमोनखौ एरेस्ट खालामबाय थांनाय बोसोराव जेनजेटनि मुं लानानै दावराव दावसि हिंसारि जाथाय जादोंमोन नेपाल हादराव बे जाथायजों लोब्बा थानायनि दायावनो बारग' प्राइम मिनिस्टार केपि शर्मा ओली आरो बिथांनि समनिनो बारग' हम मिनिस्टार रमेश लेखकखौ एरेस्ट खालामनाय जाबाय थांनाय बोसोरनि 8 आरो 9 सेप्तेम्बराव दसे समनि थाखाय ससियेल मिडियाखौ बेन खालामनानै होदोंमोन सरकारा जायनि थाखाय लाइमोनफोरा जेनजेटनि मुं लानानै सरकारि धोन सम्पतिखौ गोबां खहा खालामदोंमोन जेराव गोबां हिंसायारि जाथायफोर जानानै थांदोंमोन जायजों गोबां सुबुङा जिउ खोमानोबो गोनां जादोंमोन आरो गोबाङानो जोखोम जानो गोनां जादोंमोन जोंहा दैदेनगिरिफ्रा गाव गावनि हादरखौ गारनानै गुबुन जायगायाव खारनानै थानोबो गोनां जादोंमोन दा बे गोबां जाथाय जानायनि उनाव नायबिजिरनानै दा बे जाथायजों लोब्बा थानायनि थाखाय बा बिथांमोननि थाखायनो बेफोर हिंसायारि जाथाया जानो मोन्दों होननानै नेपालनि बारग' प्राइम मिनिस्टार केपि शर्मा ओलीजों लोगोसे बिथांनि समनिनो बारग' हम मिनिस्टार रमेश लेखक बिथांमोन सानैखौ एरेस्ट खालामबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों